फरायनायाव जोङो मोनथाम आफाद जोङो राननानै लानाय जादों। दा बे मोनथाम आफादानो जाहैबाय गुदि आफाद, माइनाव आफाद, लाइमोन आफाद। दा बे गुदि आफादा बिथांमोननो गोथार गामसाखौ होनाय जादों आरो माइनाव आफादा गोथार बिथांमोननि गाननाय गस्लाखौ होदों। लाइमोन आफादा आर'नाइ होदों। जायो बिथांमोनखौ मान बावनाय आं गुरै खालामदों। दे होदो। अननानै साफ्रोमबो आखाइ खबनानै बराय।
फरायनानै बरायबावो फरायसाफोरजों Galo dia. Boy pakai tag. Không phải.